खुलुमबाय बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे नोलोबारि दखरा आफादनि जि लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आरो बे गेवलां गेलेग्रा फोथाराव जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जुथुमा 50थि बियो थांनाय साननिफ्राय बेयाव जागायनायखौ जोङो नुनो मोनो आरो बेनिनो दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि जि हाबाफारि फुंबिलि समाव जि हाबाफारि लादों बिथांमोना बे हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दङ थारैनो नैबे समाव आंनि भिडिअ जार्नालिस्ट बिथाङा दिन्थिनो थाखाय खावलायदों जिहेतु बेयाव नैबे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 50थि बोसोरसालिया जुथुमानि जि नुथाय आरो बेयाव दिनै नैथि सान आरो बे नैथि सानजों लोब्बा लाखिनानै जि फुंबिलिनि हाबाफारि जि फिरफिला बिरहोनाय आफादनि बे फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लाखिनानै जि बर' हारिनि जि उन्दै उन्दै लाइमोनफोर बे लाइमोनफोरा दिनैनि सानाव जि मार्च पास्ट खालामनाय बेयाव जि सांग्रांथि बाबै जिथु मार्च पास्ट खालामनाय हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ आरो दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफाद जि उदालगुरि जिल्ला आफादनि जि गोथार फिरफिला बे गोथार फिरफिलाखौ जिथु मोन 22 दखरा आफादनि सिङाव थानाय जि दखरा आफादफोरा जों लोगोसे जिल्ला आफादजों लोगोसे बिथांमोनाबो बेयाव गावबा गावनि जि आफादनि जि गोथार फिरफिला बे फिरफिलाखौ बे समाव बरायनायखौ जोङो नुनो मोनो आरो बे समाव जिथु बर' हारिनि माखासे जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरा बे समाव जि मार्च पास्ट खालामनाय जि दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनाय हाबाफारि बेयाव सोलिगासिनो दङ थारैनो बाख्नायनांगोन जोंनि बर' हारिया जिथु बेसेबांदि सोद्रोम आरो आब्रुथि गोनां जि हारि बेयो नैबेबायदि नुथायफोरनिफ्रायनो जोङो बे समाव जोङो रोखा जायो होननानै जों बुंनांगोन जिथु बेयाव सोलिगासिनो दङ जि फुंबिलि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जि फिरफिला बेरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जि बेयाव मार्च पास्ट खालामनाय जि बर' लाइमोनफोरनि बे हाबाफारि बेयाव सोलिगासिनो दङ नंगौ थारैनो जिथु जों बुंनांगोन बेयाव बर' हारिनि माखासे जाखांफु जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरा दिनै बेबादि जिथु मार्च पास्ट खालामदों जिथु बर' हारिनि जिथु आब्रुथि आरो जिथु सांग्रांथि बेखौ दिनै मुलुग दरबाराव दिन्थिफुंनाय बे थारैनो बाख्नायथाव जादों जोंनि इयुन जाखांबोनाय जि लाइमोनफोर दिनै बे लाइमोनफोरा नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 50थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाजों लोब्बा लाखिनानै बेबायदि मार्च पास्ट खालामनाया थारैनो मोनसे गोग्गाथाव जादों होननानै जों बुंनांगोन जिथु बेयाव गोबां जिथु लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरा दिनैनि सानाव बेयाव लोब लोब ओंखारबोनानै जिथु गावखौ सान हर बेबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिथु मार्च पास्ट खालामदों आरो जिथु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि बिथांखौ जिथु मान होदों बेयाव जों थारैनो बे जिथु नुथाय बे नुथाया सोलिगासिनो दङ आरो जों बुंनांगोन जिथु बेयाव जि उन्दै उन्दै जोंनि फरायसाफोर दङ बे फरायसाफ्रा दिनैनि सानाव बेबायदि गोबाव समनिफ्रायनो जिथु बिथांमोना गावनि देहाखौ सांग्रांथि खालामनायनि गेजेरजों दिनैनि सानाव जिथु हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिथु बे समाव जे मार्च पास्ट खालामनाय बे मार्च पास्ट खालामनाया दिनैनि सानाव खोब बाख्नायथाव जादों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा उदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि बिथाङा आंजों लोगोसे दङ आं बिथांनिफ्राय बे समाव मोननैसो बाथ्रा बुजिनानै लानाय जिथु थांनाय साननिफ्रायनो सोलिदों दिनै नैथि सानाव आगान होबाय दिनै फुंबिलिनि जि हाबाफारि बे दिनै मावफुंजाबाय मा बुङो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि 50थि बोसोरसालिया जथुम्मा फालिथाय बिनि दिनै नैथि सान मैया 18 डिसेम्बरनिफ्राय जोंनि बे हाबाफारिया जागायदों मैया माखासे थुनलाइयारि बादायनाय बुलुर बादायनाय बा गेलेमुवारि बादायनाय लोगोसे कालचारेल जिखिनि बादायनाय मैया जादों आरो लोगोसे डेलिगेट मैया जों सेथि डेलिगेटजों जिरायदों दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बेजों लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आं बेखौनो खावलायगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मोनसे थांखिजों दिनै हाबाफारिफोर रनसायना खामानि मावबाय थादों दा थिग बे समाव जों नुनो मोन्दों जे जोंनो जिखिनि केरेक्टारिस्टिक्स जिखिनि जोंनो आखुथाय नांगौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय दा माखासे मानि जोंनि आखुथायफ्रा जोंनियाव दिनैसिम जों दानानै लानो हायाखै बेफोर गासैखौ जोङो फैबाय थानाय समाव जों दानानै लानो नांगोन आरो जों गावनि गेजेरावनो जिखिनि गेरेमसा हारि दानो थाखाय जों जिहेतु मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगालांनो नांगोन आरो बिनि थाखाय जोंनि लाइमोनफोर जोंनि फरायसाफोर जोंनि आबादारिफोर जोंनि जेसेबांखिनि मोनफ्रोमबो सेक्सननि बर' हारिनि मोनफ्रोमबो सेक्सना बेवहाय गोसो गोथारै आवगायनो नांगोन जोंनो बे गेरेमसा हारि हिसाबै जोङो गायसननो थांनायाव जोंनो बर' जिथु नेशनेलिज्म बेखौ जों बिल्ड खालामनांगोन सिगांग्रो
दा बिनि थाखाय आं खावलायदों जोंनि साफ्रोमबो बर' हारिया मोनसे बे बड'फाया जिखिनि मोनसे सिमां नुहोना गालांबाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि गतिके बे सिमांखौ साफ्रोमबो गावबा गाव गोरबोआव लानानै जोङो दा आवगायबाय थादों साफ्रोमबो नि गोरबोआव जोंहा दङ बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो नाथाय बेखौ मावफुंनायाव जों जिखिनि माने गावखौनो प्रस्तुत खालामनानै लानांगौ दिनै जों एसे सफल जायाखै दा बिनि थाखाय जोङो सिगांग्रो जोंनि बर' जातीयताबादखौ जोंनि गोरबोआव जों सोनानै लानांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि केरेक्टारिस्टिक बे हारिखौ गेरेमसा हारि दानायाव नांगौ जायो बेफोर गासैखौ जों मोनफा मोनफायै गावनि जों खालामनानै लानो नांगोन। दिनै नैथि सानाव गाहायै मा आयदानि सायाव सावरायनाय जागोन? दिनै जोङो फुंबिलिनि जि फिरफिला बिर होनाय बे जानानै थांबाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय जोंहा दङ मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारि जोंहा दङ बिनि उनाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव सावरायनाय मोनसे फरायसाफोरखौ लानानै सेमिनार जों लादों गाहाय आलासि महरै जोंनि नैबे ओनसोलनिनो हायद्राबादाव प्रफेसर महरै गोलाव सम खामानि मावहैनाय डक्टर फणीन्द्र गयारी प्रफेसर डक्टर फणीन्द्र गयारी सार बिथाङा रिसर्स पार्सन हिसाबै बेवहाय बाहागो लागोन दा बिनि उनाव जोंहा एग्रिकालचार सेमिनार जों लादों बेवहाय माने पद्मश्री एवार्डी गेदेमा सर्वेश्वर बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो केबिकेनि सिनियर साइन्टिस्ट बाहागो लाफैगोन बिनि उनाव जोङो बेलासि समाव जोंनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै बे बर' जातीयताबादखौनो लानानै जों सावरायगोन जोंनि जिथु थांखिसिम मोनहैनो थाखाय जोंनो जेला बर' जातीयताबादा जोंनियाव बयनियावबो थानो नांगोन दा बेखौ लानानैनो जों सावरायनाय हाबाफारि लादों मोनाबिलियाव जों फिन खनसेबाव डेलिगेट जों जिरायगोन दिनैनि हाबाफारि हिसाबै बेखिनि लादों गाबोन जोंहा अपेन सेसन जागोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गाबोननि जिथु गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिया बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ गेदेमा मानगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सार बिथां नीलकान्त गयारी बिथांमोना बाहागो लागोन आरो गुबुन गुबुन माखासे माने गेदेमा सुबुंफ्रा बे गेवलां मेलाव बाहागो लागोन बेनिखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बाहागो लाफैयो आरो बर' हारिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बा मानगिरि आफादगिरिनिफ्राय जिखिनि मेसेज होनो गोनां बेखिनि मेसेजखौ जाहाथे केरि खालामनानै बर' हारि दानायाव बयबो हेफाजाब मदद खालामो बेखौनो खावलायो। नंगौ जिहेतु नैबे बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि बिथां कर्नेलियास दैमारि आरो कर्नेलियास दैमारि बिथाङा दिनैनि सानाव जि नैबे दिनै नैथि सानजो हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि सिगाङाव खोब गुवारै बुंफोरनानै होबाय जितु दिनै नैथि सानाव जितु सोलोंथाइनि सायाव मोजाङै सावरायनाय जागोन आबादारि बिथिङावबो सावरायनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेयाव माखासे रिसर्स पार्सनफोरखौ बेयाव हांख्रायनानै लाबोनाय जादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खावलायो जोंबो हास्थायदों जितु बिथांमोननि जि थांखि आरो नोजोर बे फैबाय थानाय समाव रायजोनि मोजां फिथाइ थाहैगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि।